खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ क'क्राझाराव NHM नि मावफारियाफोरा हेंथा सोमावसारदों। साख्रिखौ रेगुलार खालामनो दाबि दैखांदों। क'क्राझाराव NHM कन्ट्राक्चुएल स्टाफनि सानथामनि हरताला साख्रि रेगुलाराइजेसननि दाबि। आसामनि गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे क'क्राझारावबो थिखानाय हायुंआरि सावस्रि मिशन NHM हायुंआरि मावफारियाफोरा सानथामनि थाखाय बन्द खालामदों। 4 मार्चनिफ्राय जागायजेननाय हेंथा दिन्थिफुंनाया 6 मार्चसिम सोलिबाय थागोन, जेराव सावस्रि मावथिफोरा साख्रिखौ नेमखान्थि खालामनाय आरो साबसिन सिबिथायनि थासारिफोरखौ दाबि खालामगोन। रायजोनि सावस्रि बिफाननि सिङाव अरायथा साख्रिनि थाखाय गारां दैखांनाय समाव 50 NHM नि मावथिफोरा क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियाव बेनार आरो प्लेकार्ड लानानै ज' जादोंमोन। बिथांमोनहा बिसोरखौ गोदानै गायसनजानाय मेडिकेल कलेजफोर आरो गुबुन सावस्रि सिबिथाय फसंथानफोराव सोसननो थाखाय मोनसे जर'खा थिसनथाय बिखान्थिनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। हेंथा दिन्थिफुंनाया NHM थिखानाय मावफारियाफोरनि गेजेराव बांलांनाय रागा जोंनायखौ दिन्थियो, जायफोरा दाबि खालामो दि गोबां बोसोर बावसोमनाय सिबिथाय होसेयावबो बिसोरनि इयुनआ रोखा नङा। बिथांमोनहा सोरखारखौ गावसोरनि सान्नायखौ सुस्रांनो थाखाय थाबैनो राहा लानो खावलायदों, जुदि बिथांमोननि दाबिफोरखौ सुफुंनाय जायाब्ला आरोबाव सोमावसारनायनि सांग्रांथि होदों। नैथि खौराङाव दङ भारत-भुटान सिमायाव थांखु आरो आयेन बेरेखा दंफां हमदों SSBआ। सशस्त्र सीमा बल SSB नि 6थि बेटालियन सीमा ओनसोल दानगिरिनि भारत-भुटान गेटआव रुटिन चेकिं डिउटिनि समाव आयेन बेरेखा मुवाफोरखौ जब्द खालामो। गारिनि नम्बर AS01BE 5148 अमनि भेनखौ नायदिंनाय समाव हानजाया सिगनेचार फाइनेस्ट पान मसालानि 180 पेकेट नागिरना दिहुनदोंमोन। सालायगिरिया बेसादफोरजों सोमोन्दो थानाय जेबो नंगुबै फोरमानलाइफोर होनो हायाखैमोन, जायनि जाहोनाव नायबिजिरग्रा हानजाया गारि आरो बेनि बेसादफोरखौ जब्द खालामदोंमोन। जब्द खालामजानाय बेसादफोर, सालायग्रा आरो गारिजों लोगोसे उननि राहानि थाखाय कास्टम मावख' हाथिसरनो गथायना होनाय जादों। बेनि अनगायैबो बर्डार आउटपस्ट चक्रबर्तीजों मोन्नाय आन्दोनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै SSBनि मावथिफोर आरो फरेस्ट बिट अफिस देवस्रिनि मावख'गिरिफोरनि मोनसे जथाय नाका चेकपइन्ट हानजाया मोन 6 साइकेलजों लोगोसे आयेन बेरेखायै रोगानाय दंफांनि 250 CFT जब्द खालामो। बे जब्दआ सीमा खुन्थिया नं 165-3 निफ्राय फ्राय 450 मिटार गोजानाव जादोंमोन। थामथि खौराङाव दङ तामुलपुर खुंथाया दैबाना रिलिफ गुबुंले जानायखौ होबथानो थाखाय गोख्रोङै हेफाजाब राननाय प्रट'कल बिथोन होदों। तामुलपुराव दैबानानि थियारिनि जथुम खुंफुंदों। तामुलपुराव थानाय जिल्ला कमिशनार पंकज चक्रबर्तीनि दैदेननायाव जिल्ला कमिशनार मावख'आव दैबानानि साखाफारा जानाय जथुमा खुंफुंनाय जायो। बिथाङा गासैबो बिफानफोरखौ दैज्लां बोथोरनि समाव जिउ आरो सम्पथिफोरखौ खहा जानायखौ होबथानो थाखाय सांग्रां थानो खावलायदोंमोन, मानोना बेयो बिसायख'थिजों गोरोबफायो। कमिशनारआ फरायसालिफोरखौ रैखाथि बादा महरै बाहायनायखौ बाङाइ खालामनायाव गोसो होदोंमोन आरो फोसावदोंमोन दि जाग्रा आदार गुबुंले जानायखौ होबथानो थाखाय सिगांनि गनायथि गैयाजासे जेबो हेफाजाब राननायनि गनायथि होनाय जानाय नङा। तामुलपुराव मोन10 दैमाफोरनि जाहोनाव दैबाना जाथावना थांनाय बोसोराव 116 गामिफोरा गोहोम गोग्लैदोंमोन। गुबुन गुबुन बिफानफोर, पुलिस, पेरामिलिटारि फर्सफोर आरो SDRFनि मावख'गिरिफोरा गोहोम गोनां दैबाना सामलायनायनि आदब खायदा बानायनो थाखाय मेलाव बाहागो लादोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय आसामनि गाहाय फोरोंगिरिखौ खाबाय, फरायसाफोरनिफ्राय अजद। बकाखाताव मोनसे सोमोनांथाव जाथाय सोराङाव फैदों, जेराव सासे गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि 51 बोसोर बैसोनि सन्जय खालिन्देनि सायाव 3थि आरो 4थि थाखोआव 3 आइजो फरायसाफोरजों गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होनाय जादों। अजद होजानाय जाथायफोरा बकाखात साहा बागान ओनसोलनि गुदि फरायसालियाव गोलाव समसिम जादोंमोन। गिनो रोङै फरायसाफोरा गावसोरनि नखरनो गाहाय फोरोंगिरिनि खामानिफोरनि बागै खोन्थादोंमोन, जायनि जाहोनाव ओनसोलारि पुलिस थानायाव मोनसे नेमखान्थि गोनां अजद होनाय जादोंमोन।
बकाखात पुलिसा आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि पक्स' आयेननि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामदों आरो खालिन्दिखौ खादों, जाय आथिखालाव पुलिसनि आवथायाव दङ। गोहोम गोग्लैनाय फरायसाफोरनि थाखाय न्याय रोखा खालामनो थाखाय पुलिसआ गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं। बे जाथाया सुबुं समाजाव मोनसे सायख्लुम खोख्लैदों, जाय सोलोंथायारि फसंथानफोराव गथ'फोरनि थाखाय सांग्रांथि आरो रैखाथिखौ बांहोनायनि गोनांथिखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ आसामनि काजिरङा हायुङारि पार्कआव खाजानाय मैदेरफोरनि थाखाय भारतनि गिबिसिन मबाइल क्लिनिक बेखेवदों। मैदेरनि अनसायनायनि थाखाय मोनसे मख'जाथाव आगानाव मैदेरफोरनि थाखाय भारतनि गिबिसिन मबाइल क्लिनिक हाथी सेवाखौ समबाराव काजिरङा हायुङारि पार्कआव बेखेवनाय जादोंमोन। हाग्रा बिफाननि हेफाजाबाव वाइल्डलाइफ SOSजों लाबोजानाय बे हाबाफारिनि थांखिया बायदि रोखोमनि सावस्रि जेंनाफोरजों भुगिनांनाय खाजानाय मैदेरफोरखौ फाहामथाय जोथोन होनाय। क्लिनिकआ मेगन सानाय, सन्देरनाय आरो उदैनि बेरामफोर बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय मेगन नुयै, जोखोम जानाय आरो गाज्रि आखु दिन्थिनाय मैदेरफोरनि थाखाय फाहामथाय होगोन। बे लामायाव भिक बिनो नारसिननाय मैदेरफोरखौ हेफाजाब होनो आरो गुवार फोसावनायनि बाहागो। आसाम हाग्रा बिफानजों खुंजानाय काजिरङायाव मैदेरफोरनि थाखाय सावस्रि आरो फाहामथाय बादायाव बे जागायनाया जादोंमोन। मा 40 बांसिन खाजानाय मैदेरफोर, जाय बांसिनानो मैहुर खालामनायनि बेरेखा पेट्रलिंआव नांथाबना दंमोन, सावस्रि आनजाद नायनाय आरो फाहामथायनि हेफाजाब मोनदोंमोन। बेबादिनो मोनसे बादा आसामनि गुबुन मोनसे गोनांथार मैदेर रिजार्भ मानास हायुङारि पार्कआव खुंनाय जागोन। वाइल्डलाइफ SOSनि लोगो गायसनगिरि आरो CEO कार्तिक सत्यनारायणआ बुंदोंमोन, बे क्लिनिकजों जोंनि थांखिया गासै हादोराव जोबोद गोनांथि जानाय मैदेरफोरखौ फाहामथाय होनाय, फाहामथाय आरो जोथोन होनाय। वाइल्डलाइफ SOSनि लोगो गायसनगिरि आरो नेहाथारि गीता सेसमनिया नांगौ रोखोमनि जोथोन लानायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन, बेखौ नोजोर होनानै दि गोबां खाजानाय मैदेरफोरा फाहामथायनि आंखालनि थाखाय थाबैनो थैयो। बे मबाइल क्लिनिकआ हादोरनि खाजानाय मैदेरफोरनि थाखाय साबसिन सावस्रि जोथोन आरो रैखाथिखौ रोखा खालामनायाव मोनसे गोनांथार आगान। द'थि खौराङाव दङ गुवाहाटी रेलवे स्टेशनाव 10,000 याबा टेब्लेटजों लोगोसे आइजोखौ हमदों। स्पेशेल टास्क फर्स STFनि मोनसे हानजाया मंगलबार 4 मार्चखालि गुवाहाटी रेलवे स्टेशनाव याबा टेब्लेटजों लोगोसे सासे आइजोखौ हमनो हादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बे अपारेशनखौ आसामनि STFनि उफ्रा SP कल्याण कुमार फाटकआ दैदेनदोंमोन, जेराव पल्टन बाजार रेलवे स्टेशनाव 10,000 याबा टेब्लेटजों लोगोसे सासे आइजो ड्राग्स कुरियारखौ हमनाय जादोंमोन। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 7थि खौराङाव दङ आसाम सोरखारा मार्चनि गेजेराव मोन 6 हारिनो ST बिमुं होनो दाबि खालामनायनि सायाव रिपर्ट गथायगोन। मन्थ्रि रनज पेगु। मोन 6 हारिफोरा सिडुल ट्राइब ST बिमुंनि दाबिखौ नायबिजिरनो थाखाय दाजानाय आसाम सोरखारनि मन्थ्रि हानजा GOMआ मार्चनि गेजेराव गावनि रिपर्टखौ गथायगोन। मन्थ्रि रनज पेगुआ मंगलबाराव हादोरसा आयेन आफादाव फोसावो। बेरेखा हानजानि दैदेनगिरि देबब्रत शइकियाजों लाबोजानाय मोनसे थांखिनि फिननाय होनानै पेगुआ बुंदोंमोन दि GOMनि थांखिया सोलिबाय थानाय रां बावजा जथुम जोबनायनि सिगां गावनि फोरमायथिखौ जोबथा खालामनाय, जाहाथे बेखौ सदनाव दिन्थिनो हायो। कंग्रेसनि MLA शइकियाया सोरखारखौ थाखानाय ST हारिफोरनि मोनथायफोरा गोहोम गोग्लैयाजासे थानायखौ थि खालामनायजों लोगोसे मरान, मटक, आहम, चुटिया, कच राजबंशी आरो टि ट्राइबफोरनि थाखाय ST बिमुंनि थाखाय मिरुखौ नारसिननो खावलायदोंमोन। पेगुआ हारिसायारि आयदाफोरखौबो सामलायो, बुंदोंमोन दि गोदानै दाफिनजानाय GOMआ गुबुन गुबुन स्टेकहल्डारफोरजों सावरायनायखौ फोजोबदोंमोन। गिबियाव गुबुन गुबुन बिबुंथिफोर दंमोनब्लाबो गोरोबलायनाय सोरजिनो नाजादोंमोन। GOMआ मार्चनि गेजेराव गिबि मन्थ्रिनो गावनि रिपर्टखौ गथायगोन। जों बेखौ बे जथुम्मायाव दिन्थिनो नाजागासिनो दं, नाथाय जुदि नङा अब्ला बेखौ फैगौ जथुम्मायाव खालामनाय जागोन होननानै पेगुआ बुंदोंमोन। बाजेट जथुम्माया 25 मार्चआव जोबगोन। गुबै GOMखौ बारग' CM सर्बानन्द सन'वालनि दैदेननायाव दानाय जादोंमोन आरो हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रि जानायनि उनाव बेखौ दाफिननाय जादोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।